मेरी सोना रे सोना रे सोना रे, दे दूंगी जान जुदा मत होना रे, मैंने तुझे बड़ा देर में जाना, हुआ कसूर खफा मत होना रे, मैंने तुझे बड़ा देर में जाना, हुआ कसूर खफा मत होना रे, ओ मेरी सोना रे सोना रे सोना रे सोना। बुरजा मैगं बोरै जाख'नो? साबबाल' दायो न'आव, जों साबबा मानसिया इखौ जागोन आरोना। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बाहरनाय थाबाय। मा खिथिगोन मा खिथिया साननानै आङो मैगं ताजा ताजा लाबोनायखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना। माने आङो बारा गोलाव खालामा दिनै भिडिअखौ, फिसा क्लिप बे मैगं थाइगंनिखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय। खर'आव थाव फोनदोंमोन, तेल मुसि जादों आरो लोबनो मोनाखै, दसे उनाव लोबनोसै। आंना फिसाजोआ बिराद बारल'गासिनो आरो नायनो थाखाय। बिदिब्ला आंनि मैगं थाइगं दिन्थिनायखौ नोंथांमोना नायलांदो। दिनै जोंनि उदालगुरि बुधबार बजारनिफ्राय मा मा लाबोखो। आरो जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान जइन जादोंबा, प्लिज अन्नानै लास्टसिम भिडिअखौ नायनानैहा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामलांदो अन्नानै। स' बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै दिनैनि भिडिअखौहाय। जोंहा दिनै बजारनिफ्राय मा मा मैगं लाबोखो। दिनै बुधबार नालाय, बुधबार दिनाव उदालगुरि बजार जायो। बे जाबाय सिबुं मैगं मुथानै लाबोबाय। ओमफ्राय इनि उनाव फात केरेला, नै फात केरेला लाबोबाय। बिनि उनाव अमा बेदर लाबोबाय। ओमफ्राय आरो डाथा मैगं लाबोबाय, गोरलै गोरलै आरामथार जागोन जानो। ओमफ्राय लाइ लाबोबाय। अ लाइ नङा, इयो मुलासो, मुला मुथानै लाबोदों। नै दाथ' मुला गोदान गोदान जादो, गोथावथार जागोन आरोना। इदो अमा बेदरदो मुला गोरलैया बिराद गोथाव जायो। जाय जाय जादों बिसोरो मिथिगोन। ओमफ्राय फाथोबो लाबोबावदोसो, नै फाथो मुथानै, नै फाथो मुथानै लाबोदों, फाथो गोरलै गोदान जानाय। ओमफ्राय कबि थरसे लाबोदों। बिनि उनाव फानलु गोरान लाबोबाय, सयाबिन लाबोबाय सेरसे। ओमफ्राय बिनि उनाव भल लाबोदों, आलु लाबोदों। बेनो आरो जाहानि खरसा, बुधबार बजारनिफ्राय खरस खालामना लाबोनाया बेनो दिनैनिया। बिराद माने ताजा ताजा मैगंसो लाबोदों बायनानै, माने बेफोरबायसा पटल बेफोरखौ लाबोआखै आरो फ्रेश फ्रेश ताजा ताजा बर'फोरनि गायनाय मैगंखौहाय बायनानै लाबोदों जाहा दिनै। बिराद आराम, जाख'नोनो हाया माखो जाख'नो। नै अमा बेदरखौ मुलादों जानो लाबोबाय, मुला गोरलै बिलाइ गोदान ओंखारनाय, एकदम टेस्टि टेस्टि। बेयावबो पटल दं, दाखालिनो लाबोदोंमोन, जाख'नोनो हायाखै। आरो नै एसेबां बुरजा मैगं बोरै जाख'नो? साबबाल' दायो न'आव, जों साबबा मानसिया इखौ जागोन आरोना। नै लोगोफोर, सिबुं मैगङा बिराद माने गोथावथार आरो बोथोरनि मैगं, बोसोराव खेबसेल' जायो नालाय, माइ गायनाय समाव माने बेफोरबायदि मैगंफोरखौ जानांगौ। खिन्थु आङो जेसेबां लाबोदों एसेबां खेबसेबो जायाखै, मानोना आंहा गोरनायाव एसे प्रब्लेम जादोंमोन। बेनिखायनो आङो बेफोरबायसा मैगंखौ जायाखै आरो जानोथ' बिराद गोथाव। आरो जि जि मैगं बजारनिफ्राय लाबोदों, बे मैगंनि भितोराव आङो मोनसे बा मोननैल' जायो। आं नोंथांमोननो दिन्थिनो मा मा मैगंखौ आङो जायो। नै बेखौल' आङो जायो, बे मैगंखौल' जायो आरोना, फात केरेला काक्रेलखौल' जायो, मानोना आंहा एसे गोरनायाव प्रब्लेम जाना दंमोनथ', ओंखायनो बेखौल' जायो आरो आङो। बिनि उनाव नै बेखौ जायो, बाद बाखि आङो मोनसेबो मैगं जाया।